हाय साबस्क्राइब खालाम आंनि इउटुब चेनेलखौ। मुलुगा मोनसे सुबुं मेला मुलुगा मोनसे सुबुं मेला बे मेलायाव नोंबो फैदो आंबो फैदो बिबो फैदो बयबो फैदो बायदि बायदि गोसोनि सुबुं मेलायाव थुबुर जाफैदो बायदि बायदि मोखां महर मेलायाव नुजाथिफैदो मुलुगा मोनसे सुबुं मेला बे मेलायाव नोंबो फैदों आंबो फैदों बिबो फैदों बयबो फैदों बायदि बायदि गोसोनि सुबुं मेलायाव थुबुर जाफैदों बायदि बायदि मोखां महर मेलायाव नुजाथिफैदों सोरबा नागिरदों रां रुफा सोरबा नागिरदों सना गहेना सोरबा नागिरदों रजनी अन्नाय सोरबा नागिरदों बोजोंसे आदार सोरबा नागिरदों रां रुफा सोरबा नागिरदों सना गहेना सोरबा नागिरदों रजनी अन्नाय सोरबा नागिरदों बोजोंसे आदार गाव गाव गोसोनि हास्थायनाय जाफोद सुबुंनि जाफुंसारनाय मुलुगा मोनसे सुबुं मेला बे मेलायाव